हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ गिबियावनो बयखौबो चेनेलाव बरना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांगोन होननानै लोगोफोर आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों NSP नि एसटी स्कलारशिपनि फैसाखौ नोंथांमोना माब्ला मोननो हागोन दा बिनि बागै आं नोंथांमोननिसिम माखासे आपडेट खोन्थाहरनो सानदों मानो होनोबा नोंथांमोनाबो आंनिसिम गोबांनो सोंहरगासिनो दङ आगस्ट मासावनो माथो जोबलायलांसै नैबे NSP नि एसटी स्कलारशिपनि फैसाखौ दिनैसिमबो माथो सोना हरनाय जायासै जुदि आगस्ट मासावबो सोलाबा माब्लाथो नैबे NSP नि एसटी स्कलारशिपनि फैसाखौलाय सोबावगोन होननानै नोंथांमोना आंनिसिम गोबांनो सोंहरगासिनो दं आरो दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों नैबे NSP नि एसटी स्कलारशिपनि बागै पुरा डिटेल्स खोन्थाहरनो सानदों दा बेजों लोगोसेनो माखासे स्कलारशिपफोरनि बागैबो आपडेट खोन्थाहरनो सानदों बयबो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय दा बिनिफ्राय लोगोफोर नोंथांमोना चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायदो जाहाथे नोंथांमोना बेबादिनो स्कलारशिपफोरनि आपडेटखौ बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना मोनबाय थानो हायो दा लोगोफोर जोंनि नैबे आसाम सरकारा नोंथांमोननिसिम रादायखौ होनाय जादोंमोन जों बर'फ्राल' जेनेबा एसटीआव गोलैयो बेबोथ' नङा नोंथांमोना बेखौथ' मिथिखागौआनो जोंनि नैबे आसामाव जोंहा गोबां माने हारिफोर दङ जायफोर बिथांमोना एसटी केटेगरियाव गोलैयो आरो बिथांमोनाबो गोबांनो NSP नि एसटी स्कलारशिपनि थाखाय एप्लाइखौ खालामदों दा बिनिफ्राय गोबां माने बिथांमोनाबो कमप्लेनखौ होदों जोंनि नैबे आसामनि इडुकेशन डिपार्टमेन्टनि जोंहा मिनिस्टार डक्टर NSP बिथांखौ लोगो हमहैदों दा बिथांनिसिम जा लोगो हमहैनाय दा बेवहाय जोङो बेखौ मिथिना मोननो हादों माने मास मोनसे मास मोननैनि बिथोरावनो नैबे NSP नि एसटी स्कलारशिपनि प्रि मेट्रिकआनो जा पस्ट मेट्रिकआनो जा बे स्कलारशिपनि फैसाखौ सोना होनाय जागोन होननानै जों बेखौ मिथिना मोननो हानाय जादोंमोन दा बिनिफ्राय आंबोथ' RTI होनाय जादोंमोन नाथायबा आंनि RTIखौ रिप्लाइखौ होआखै आं सोंहरनाय जादोंमोन माब्ला फैसाखौ सोगोन होननानै बोसोरथामसो जाबाय माने मोनथामसो जोंहा एकाडेमिक इयारा जोबलांबाय नाथायबा फैसाखौ खेबसेबो एकाडेमिक इयारनि थाखाय सोना होनाय जायाखै नैबे पस्ट मेट्रिकनि एसटी स्कलारशिपनि फैसाखौ होननानैबो आंबो माने RTI खालामनाय जादोंमोन फैसाखौ माब्ला सोगोन बेबादि होननानै सोंहरनाय जादोंमोन दिनैसिमबो आं बे RTIनि रिप्लाइखौ मोननो हानाय जायाखै दा बे जाहैबाय बाथ्राया दा खोथाया बिसोर जादों नोंथांमोना माब्ला मोननो हागोन जुदि आगस्ट मासावबो नोंथांमोना मोननो हायाबा आगस्ट मासावथ' जोंहा गैखालानोसै नै जोब्बायानोसै दा बेनिखायनो आसाम सरकारा जा नोंथांमोननिसिम बाथ्रा बुंदोंमोन जुलाइ मासाव जों गोबाङानो सरकारखौ कमप्लेन होदोंमोन नङा होमबा ससियेल मिडियायाव गोबाङानो आरो खुद्रिसारदोंमोन माने गोबाङानो माने कमप्लेन होखादों आरो खुद्रिसारनायबो जादोंमोन नैबे NSP नि एसटी स्कलारशिपनि सायावनो फैसाखौ होयिनि सायावनो आरो दा आं गिबियावनो माखासे जाहोनखौबो नोंथांमोननिसिम खोन्थाहरनो नागिरखाबाय दे जोंनि नैबे आसाम सरकारा नोंथांमोननिसिम जिबन प्रेरणा स्किम लाबोदों निजुत बाबु आसनि स्किम लाबोदों निजुत मयना स्किम लाबोदों दा बेफोर स्किमनि जे नोंथांमोननिसिम मुलाम्फाखौ होदों नङा होमबा एफा एनै जा नोंथांमोननिसिम फैसा होदों दा फैसा होदों आरो नाथायबा नैबे जा NSP नि एसटी स्कलारशिपनि बेलायावदि थार्ड क्लास एबा जाबादि खामानि मावगासिनो दङ दा बिनि सायाव रावबो जोङो बोसोरथामसो जाबाय एकाडेमिक इयारा पस्ट मेट्रिक स्कलारशिपनि फैसाखौ मोननो हानाय जायाखै बिनि फारसे रावबो गोसोखौ होनाय जायाखैमोन दा बोसोरथाम गाहाम थांनायनि थाखायसो दायो मानसिफ्रा एसे देहाव नांदों आरो बिनिफ्राय आसाम सरकारखौबो दायो बेखौनो बुंनो नांगोन जे बिथांमोना फैसाखौ डाइभार्टसो खालामदों नामा दा बेबो जोंहा मोनसे साननो गोनां बाथ्रा जानानै दङ जेनेबा बिथांमोना स्किमथ' लाबोदों आसाम सरकारा जा निजुत बाबु निजुत मयना निजुत जिबन प्रेरणा स्किम दा बेखौ बिथांमोना स्किम लाबोदों नाथायबा जा NSP नि एसटी स्कलारशिप ना दा बे जोंहा सेन्ट्रेल सरकारनि स्किम दा बे सेन्ट्रेल सरकारासो जोंनि नैबे आसाम सरकारनिसिम फैसाखौ सोना हरनाय जायो नैबे NSP नि एसटी स्कलारशिपनि फैसाखौ नोंथांमोननिसिम हरनो थाखाय नाथायबा मानि थाखाय जोंनि नैबे आसाम सरकार दायो बाहादुरि खालामखो माने मोनथामसो एकाडेमिक इयारा थांबाय 2023-24 आव मोननो हायाखै 2024-25 आव मोननो हायाखै 2025-26 निखौबो नोंथांमोना मोननो हायाखै दा बेखौ मानि थाखाय बाहादुरि खालामदों दा बेयो मोनसे गिदिर सोंथि जानानै फैदों दै दा बेखौ आं नोंथांमोननिसिम बुंहरखानाय जाबाय नोंथांमोना जेनेबा निजुत बाबु आसनि स्किमनि मुलाम्फा मोननायखौ मोजां मोनदों नङा होमबा मोजांबो जादों मुलाम्फा नोंथांमोना मोननो हादों दा बेजों लोगोसेनो नोंथांमोना बेखौबो साननांगोन नैबे NSP नि एसटी स्कलारशिपनि फैसाखौबो नोंथांमोना मोननो नांगोन नंगौना नङा आसाम सरकारनिफ्राय नोंथांमोना निजुत बाबुआनो जा निजुत मयनायानो जा जिबन प्रेरणा स्किमानो जा दा बेफोर स्किमनि मुलाम्फाखौ मोननायजों लोगोसेनो जा जोंहा NSP नि एसटी फरायसाफोरनि थाखाय जोंहा जा स्कलारशिप दङ दा बे स्कलारशिपनि मुलाम्फाखौ निस्सय नोंथांमोना मोननांगौ बयबो दा बे स्किमनि मुलाम्फाखौ एबा बे स्कलारशिपनि मुलाम्फाखौ नोंथांमोननिसिम दायो नाथायबा हरनाय जायाखै दा बेयो मोनसे दुखुनांथाव बाथ्रा जानानै दं दा बिनि सायाव जोंनि नैबे गिदिर गोलाव मानसिफ्रा इन्टेलेक्सुयेल मानसिफ्रा बिथांमोना बेफोरनि सायाव बाथ्राखौ बुंनाया मोजां जागोन आं बेखौ सानो बेफोरनि सायाव जोंनि नैबे ट्राइबेल लिडारफोरा आसाम सरकारजों माने गोख्रैनो रायलायहैबा मोजां जागोन मानो होनोबा मोनथामसो एकाडेमिक इयार जालायलांबाय जुदि पस्ट मेट्रिक एसटी स्कलारशिपनि फैसाखौ सोआखैबा दा बेयो मोनसे साननो गोनां बाथ्रा नङा जोंनि नैबे भारत सरकारनिफ्रायथ' फैसा फैगासिनो दङ
दा नाथायबा जोंनि नैबे आसाम सरकारासो फैसाखौ सोना होनाय जायाखै आरो बाथ्राया बोरैबासो थांलायगासिनो दं आंनिया दा जिखियानो जाया मानो आं नोंथांमोननिसिम माखौ खोन्थाहरनो सानदोंमोन जा बाथ्रा खोन्थाहरनो सानदोंमोन बेखौ खोन्थाहरनायनि बेलायाव बाथ्राया बेलेगसो थांलायलांबाय आंनिया दा नैबे एनएसपिनि एसटि स्कलारशिपनि फैसाखौ नोंथांमोननिसिम बुंदोंमोन आसाम सरकारा जे मास मोननैनि बिथोराव नोंथांमोननिसिम सोना होगोन होननानै नाथायबा आगष्ट मासआ नै थांखाबायानोसै दिनैसिमबो नोंथांमोननिसिम नैबे पेमेन्टआनो जेनेरेट जायाखै पिएफएमएसआव नोंथांमोननिसिम दिनैसिमबो पेमेन्टआनो जोंहा नुजाफैयाखै दा बेयो मोनसे साननो गोनां बाथ्रा जानानै फैदों आरो दा बेलेग स्कलारशिपनि थाखाय मालाय बिथांमोना पेमेन्टखौ मोननो हाबाय जोंनि नैबे आसामावनो जोंहा नागालेण्डनि एसटि फरायसाफ्राबो मालाय स्कलारशिपनि फैसाखौ मोननो हाबाय त्रिपुरानि एसटि फरायसाफ्राबो मालाय स्कलारशिपनि फैसाखौ मोननो हाबाय दा बिनि अनगायैबो जाखिनि जोंहा स्टेटफोर दङ दा बिथांमोना मालाय एनएसपिनि एसटि स्कलारशिपनि फैसाखौ मोननो हाजोब्बाय बाखि जोंनि नैबे आसामनि एसटि फरायसाफोरल'सो नैबे एनएसपिनि जा एसटि स्कलारशिपनि फैसा बेखौ जोङो मोननो हानाय जायाखै बे जोबोद मोनसे दुखुनांथाव बाथ्रा दे दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम दायो बेखौ बुंहरनाय जाबाय नोंथांमोना आरोबाव मास मोनसेखौ नेबावनो नांसिगोन होननानै मास मोननैनि बिथोराव सोगोन होननानै बे बाथ्राखौ बुंदोंमोन नालाय आगष्ट मासाथ' नै जोबखाबायानोसै आगष्ट मासाव आरो सोगोना जोबोद आसाया खमसै दा बेनिखायनो सेप्तेम्बर मासाव जुदि नोंथांमोना मोनोबा सेप्तेम्बर मासावसो मोननो हासिगोन आरो जुदि सेप्तेम्बर मासावबो नोंथांमोननिसिम फैसाखौ सोना होआबाथ' आरो मा बुंबावनो नोंथांमोना माब्ला मोननो हागोन बेनि बागै जेबो बाथ्राखौ बुंनो हानाय जानाय नङा मानो होनोबा आसाम सरकारा नोंथांमोननिसिम बेखौ बुंदों मास मोननैनि बिथोरावनो सोगोन होननानै नैबे जुलाइ मासावनो दा बेनिखायनो जुलाइ मासावनो बुंनायखौ जुदि लाफायोमोनबाथ' मास मोननैनो थांबाय होननानै बेखौ बुंनो नांगोन नाथायबा जुलाइखौ लाफायालासिनो जेनेबा आगष्ट सेप्तेम्बरखौ जों हमबावबाय दा बेनिखायनो जुदि नोंथांमोना सेप्तेम्बर मासाव एनएसपिनि एसटि स्कलारशिपनि फैसाखौ मोनाबा आं नोंथांमोननिसिम बेखौ जेबो आपडेटबो हरनो हानाय जानाय नंला आरो नोंथांमोना बेनि सायाव कमप्लेन होनो नांगोन जोंनि नैबे आसाम सरकाराव ससियेल मिडियाआव नोंथांमोना सोंखारिबाय थानो नांगोन आरो दाबो नोंथांमोना सोंखारिबाय थानो नांगोन दायो नोंथांमोना सिरि जानानै दंजोबो मास मोननैनि बिथोराव होगोन होननायखाय नाथायबा नोंथांमोना दाबो बेखौ सोंहरबाय थानाया मोजां जागोन जे माब्ला होमारगोन आगष्ट मासानो थांलायलांसै दा बेनिखायनो आगष्ट सेप्तेम्बर बे मास मोननैनि बिथोराव नोंथांमोना जाहाथे मोननो हाथारो दा बेनि थाखाय कमप्लेनखौथ' नोंथांमोना रेगुलारलि खालामबाय थानांगोन ससियेल मिडियाआव टेग खालामबाय थाबानो जाबाय जोंनि नैबे आसामनि एडुकेसन मिनिस्टार डक्टर NSP बिथांखौ आरो बेजों लोगोसेनो चिफ मिनिस्टार बिथांखौ टेग खालामबाय था नोंथांमोना ससियेल मिडियाआव कमप्लेन नोंथांमोना हरबाय था अब्लासो नोंथांमोना बे सेप्तेम्बर मासाव मोननो हागोन चान्सआ दङसै आरो जुदि मास मोननैनि बिथोराव होगोन होननानै जुदि सेप्तेम्बरनि मासनि बिथोराव जुदि होआबाथ' आरो मा बाथ्रा बुंबावनो नोंथांमोनखौ थगायनायसो जाबाय होननानै बेबायदि बुंनो नांगोन आरो जुदि सेप्तेम्बर मासावबो नोंथांमोननिसिम एनएसपिनि एसटि स्कलारशिपनि फैसाखौ सोना होनाय जायाबा दा दाख्लैबावै आरो आं नोंथांमोननिसिम मोनसे भिडिअ लाबोनाय जादोंमोन सेन्ट्रेल सरकारा जा बिनि फेसिलिटिस होनाय जादोंमोन दा बेवहाय खै हाजार मानसिफोरनो फैसा होनो नागिरनाय दा बिनि लिस्टआ जोंहा ओंखारना फैदोंमोन नाथाय रावबो दिनैसिमबो फैसाखौ मोननो हानाय जायाखै दा मा खामानिनि थाखाय एसेबां लेट जानानै फैदों मा जादों दा बेखौ जेबो बुंनो हाला रागासो जोंनानै दं आंनो मालाबा बाथ्रा बुंनायाबो रागा जोंद्रायबाबो बोरैबासो बुंलायलाङो आंनिया दा जिखियानो जाया आं नोंथांमोननिसिम दायो बेखौ बुंहरनाय जाबाय जेबो आपडेट गैया जेबो डेट ओंखारना फैयाखै उमुक थारिखआव नोंथांमोना एनएसपिनि एसटि स्कलारशिपनि फैसाखौ मोननो हागोन होननानै जोबोद फाल्थु जानानै दङ एनएसपिनि स्कलारशिपफोरनि बेलायाव बुंनो थाङोबा जोंनि नैबे एसटिनिया आरो इसानुरि स्कलारशिपआबो जोंहा दिनैसिमबो एप्लायानो जाबावाखै गामाखालिबा जुलाइ मासनिफ्रायनो जोंहा जायो नै जोंहा सेप्तेम्बरानो मोनलायलांसिगोन एनएसपिनि इसानुरि स्कलारशिपनिया एप्लाइ खालामनाया दिनैसिमबो जायाखै दा सेप्तेम्बरनि 1 थारिखफोरनिफ्रायसो जागोन बायदिखौ आं मोनबाय दा नोंथांमोना इसानुरि स्कलारशिपखौ जायफोर नोंथांमोना देग्लाय बोसोराव हायार सेकेन्डारि पास जानाय नोंथांमोना बयबो एप्लाइ खालामगोनखौ आं आसाखौ खालामदों आरो बिनिफ्राय आजिम प्रेमजि जा स्कलारशिप फैदों दा बेखौ बोसोरफायाव जोंहा खेबनै एप्लाइ खालामनाय जायो जायफोर नोंथांमोना थांनाय देग्लाय बोसोरनि जानुवारियाव एप्लाइ खालामनाय दा नोंथांमोननि रिनुवेलआ फैगोन बोसोराव जागोन जायफोर नोंथांमोना दायो एप्लाइ खालामदों दा नोंथांमोननि माबाया फैगोन बोसोराव रिनुवेलआ जागोन दा बेखौबो आं बुंहरनाय जाबाय गोबाङानो बेहाय थांनाय बोसोराव जायफोर एप्लाइ खालामनाय दाख्लै बाव एप्लाइ खालामनाय रिनुवेल खालामनो हायाखै होननानै गोबां बुंहरदों नोंथांमोना बोसोरसे नेनो नांगोन नोंथांमोननिया 1 इयार थांनाय जानांगोन अब्लासो नोंथांमोना रिनुवेलखौ खालामनो हायो दा बेखौ नोंथांमोना निसय मिथिना मोननो हाबाय जानो हागौ दानिया नोंथांमोना बयबो भिडिअखौ मोजां कमेन्ट खालामदो आरो बे भिडिअखौ नोंथांमोना बयनोबो शेयार खालामना होदो मोजां रादाब ओंखारना फैयाखै एनएसपिनि एसटि स्कलारशिपनि सायाव जेबो आं स्टेटासखौबो नोंथांमोननिखौ गोबांनिखौनो नायबाय गोबांनियानो गासिबो थिगानो दङ जेबो प्रब्लेम गैया नाथायबा जा पेमेन्ट सेन्ड टु पिएफएमएस बे जानांगौना बे जोंहा जेबो आपडेट गैया जेबो लिरनाय गैया बेसेबां नोङो फैसाखौ मोननो थांगासिनो दङ बिनि बागै जोंहा जेबो होनाय गैया जोबोर दुखुनांथाव बाथ्रा सिगाङाव बेबादिनो जायोमोन सिगाङाव डाइरेक्ट देखायखायोमोन एनएसपिआव लगइन खालामनाय लोगो लोगो नोंथांमोना नायनो हायोमोन बेसेबां नोङो फैसाखौ मोननो थांगासिनो बेखौ नाथायबा मा जाखो जेबो माबा गैला ओरैबायदि थार्ड क्लास जालांबाय आरो जोंनि नैबे एनएसपिनि एसटि स्कलारशिपआ जोंनि नैबे आसामनि बेलायावबा बेलेग स्टेटनियाथ' मालाय मोननो हागासिनो दङ दा बे भिडिअआ बेखिनियानोमोन नोंथांमोना बयबो शेयार खालामदो आरो कमप्लेनखौ नोंथांमोना खालामबाय थादो
जाहाथे नोंथांमोना गोख्रैनो NSP नि ST स्कलारशिपनि फैसाखौ मोननो हायो दाथ' जोंहा एप्लाइ खालामनायाबो जागासिनो दं NSP नि पोस्ट मेट्रिक प्रि मेट्रिकनि थाखाय एप्लाइ खालामदों बयबो जायफोर नोंथांमोना एप्लाइ खालामाखै रिनिउअल जायफोर नोंथांमोना एप्लाइ खालामनांगौ दं गोख्रैनो खालामलायबानो जाबाय नोंथांमोना दा बे भिडिअआ बेखिनियानोमोन गोजोन्थों